समावहाय आं गिबियावनो जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि, अर्थात सेन्ट्रेलनि बारग' बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ हामबाय होनग्रोदों। मानोना बिनि अननायाव मैया 22 जन केन्डिडेटखौ पिएमबि मिटिं जानायजों लोगोसे डिक्लेयार खालामबाय। बेनिखायनो श्रीजुत हाग्रामा महिलारि सारखौ आंनि गोसो गोरबोजों हामबाय आरो हामबाय होननाय जासिदों। लोगोसे सेन्ट्रेलनि नेहाथारि मानगोनां महेश्वर सार, बिथांखौबो हामबाय होनदों। आरो जोंनि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनखौ आरो ब्लकनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनखौ हामबाय आरो हामबाय होनदों। आरो मोनफ्रोमबो सेलनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोजों हामबाय होननायखौ जासिदों। मानोना बिथांमोननि अननाय आशिर्बादाव दिनै आङो सासे जुमदार समस्थिनि केन्डिडेट महरै आङो दिनैहाय बिजाथि हिसाबै सिक्रिथि मोनबाय। बेनिखायनो बयखौबो हामबाय होननाय बे समाव जासिदों। रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनाय मोनगोन ना आसा थिदों? देख, आङो जे दिननिफ्रायनो सेन्ट्रेलनि निर्देश बादि एडभान्स केन्डिडेट मोनगोन आसायावनो आङो गोबां जायगायाव आङो जुमद्रा समस्थियावहाय गिदिंदों आरो मोनफ्रोमबो जायगायाव रायजो राजाफोरनि गोबांथार अननायखौ मोनदों आङो। आरो दिनै आङो बुंनो हायो, केन्डिडेट जानायनि उनावहाय बांसिन आङो अननायखौ आरो मोनसिनबावगोन होननानै आं गिदिर आसा दङ। मानोना मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो एंगेलजों, टिचारानो हक, इन्टेलेक्सुयेलानो हक बा आबादारियानो हक, बिभिन्न' श्रेनिनि जोंनि मानगोनां रायजो राजा भटार्सफोरा दिनैहाय आंनि सायाव फोथायनाय आरो बिपिएफनि सायाव मोनसे फोथायनायखौ दोननानै आंनि दिनैहाय अनसायनायखौ आङो मोननो हादों। नोंथाङा बेसेबांसो भट मोननानै देरहासारगोन बायदि होनना गावखौनो सानो? आङो मार्जिनखौ बुंनाय नङा, खिन्थु आङो 100% जुमदार मानगोनां भटार्सफोरनि भटखौ लानानै आङो गोबांथार माबायावहाय अंख'आव आङो देरहानो हागोन, आंहा मोनसे फोथायनाय दं। खिन्थु मार्जिनखौ आं बुंनाय नङा। देरहाखांनायनि उनावहाय रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय मा मा मावनो होनना थांखि लादों नोंथाङा? देख, जोंहा सेन्ट्रेलनि निर्देश बादि जोंहा मोनबा ग्यारेन्टि जोंहा अलरेडि डिक्लेयार खालामखानाय जाहैबाय। बेखौहाय निस्सय फ्राय चेनेलानो मिथिखाबाय आरो रायजो राजाफ्राबो दिनैहाय मिथिखाबाय। मोनबा ग्यारेन्टि जोंहा अलरेडि डिक्लेयार खालामबाय। जेरैहाय 1 नम्बराव जोंहा लेन्ड पाट्टा होनाय, बेनि उनावहाय इयुथफोरनि थाखायहाय इयारलि 100 क्ररनि खोथा आरो महिलाफोरनि थाखाय 40 क्रर इयारलि आरो जायफोर एसे गोरिब श्रेनि, बिथांमोननि थाखायहाय 50 क्रर आरो बिनि उनावहाय जायफोर सिनियर सिटिजेन, बिसोरनि थाखाय 10 क्रर। बेबायदि मोनबा ग्यारेन्टिखौ अलरेडि जोंहा सेन्ट्रेलनि निर्देश बादि डिक्लेयार खालामखाबाय, सरकाराव फैनायनि उनाव बेखौ मावगोन होनना। बिनि अनगायैबो जोंहा गोबांथार दङ मावनांगौ। जिहेथु जोंहा एग्रिकालसार सेक्टराव जोंहा मावनांगौ दङ, हेल्थ सेक्टराव मावनांगौ दङ आरो बेबायदिनो गोबां इम्परटेन्ट माखासे लामाफोरबो दङ आरो बेबायदिनो केनेलफोर जोंहा आरो माखासे जोंहा इरिगेसन प्रटेकसन, बेफोरबायदि गोबांथार जोंहा मावनांगौ दङ। बेनिखायनो बेफोरखौ सिगाङाव दोननानै मावलांनाय जागोन। नोंथांनि देरहासारनायाव बबेबा राजखान्थि दोलोफ्रा हेंथा होगोन बायदि सानो नामा नोंथाङा? ना, आंथ' दिनैहाय बेखौनो आसा खालामो, देरहानाया जोंनि मानगोनां भटार्सफोरनि सायावसो दा। बेनिखायनो बेवहाय हेंथा होलायनायनि खुनु बाथ्रा फैया। जायखौ मोजां मोनो बेखौनो भटखौ होगोन, नङा होमबा? जायनि सायाव भटार्सआ फोथायनाय दं। जिहेथु आं बुंदों, दिनै बेसेबां मावनो हादों हाया मिथिया, खिन्थु आङो गोबां गाहाय थाखोनिफ्राय फैनाय हिसाबैहाय जिखिनि आङो मावदों, बेखौ आं एसेबाबो गोबाव समनिफ्राय रायजोनि थाखाय मावबोदों। जिहेथु आंनि जायगाया, जोनोम जायगाया रायमना, जों बयबो मिथिगौ सा ओनसोला। हानायखिनि आङो खुनु धोरोम जाथि बासियालाबानो आं बेबायदि सहायखौ खालामबोदों। जास्ट इलेकसननि थाखायल' नङा, आङो खमसेखम आङो 10, 12, 15 बोसोरसो आं बेबायदिनो ससियेल वार्कखौ मावबोबाय थादों। दा बेनिखायनो निस्सय रायजोफोराबो निस्सय आंनि सायाव फोथायनाया निस्सय दोनगोन आरो आंनि सायाव लाखिगोन होननानै आंहा फोथायनाय दं। आच्चा, नोंथाङा सासे बिपिएफ राजखान्थि दोलोनि बिजाथि हिसाबैहाय फैबाय थानाय बिसायख'थिखौहाय माबायदि रोखोमै जाजालांनो लुबैयो? फ्रि फेयार इलेकसन जानांगौ। खुनु थारमाने असान्थि जानो नाङा, सान्थि भाबै इलेकसना जानानै थांनांगौ। मानोना आं दहाय बुंबाय जे जिनिसा रायजोफोरा जायखौनो मोजां मोनगोन, जायनि सायाव भरसा दङ, जायनि सायाव भबिसत दङ, बिनि सायावनो निस्सय भटखौ होनानै देरहासार खालामगोन। बेनिखायनो नोङो दिनैहाय नोङो दां दुखाल खालामगोन, बेखौ रायजोआबो बुजिगोन। जे मानो बियो दिनै बुंदों, गाज्रि गाज्रि राव बाहायगोन, मानो बियो बुंदों। जेब्ला नोङो बल गेलेयोबा जेब्ला जेननोसै अब्ला आथिंफोराव जोआ होमब्ला, थिग बेबायदिनो जेननायनि समावहाय बायदि रोखोम बाथ्राफोरखौहाय बुंनाय जायो। दा बेनिखायनो दिनै जोंहा सोरखौबा गाज्रि बुंबाबो आं रिप्लाय होनोबो आं साना, नङा होमबा? मानोना रायजोआ मिथिगौ, भटार्सआ मिथिगौ। मानोना आं बुंनो हायो, नैबे जुमदा समस्थियावहाय दिनै रायजो राजाफोरासो दिनैहाय ब्रेन्डेड। आं ब्रेन्डेड मानो होनदों? बिपिएफ सापर्टारफोरा दिनै ब्रेन्डेड, मानोना बिपिएफखौहाय अरायसम बे माबाया जुमदा समस्थिनि मानगोनां भटार्सफ्रा देरहाहरबाय थादों। बेनिखायनो सोरबा केन्डिडेटआ नङा ब्रेन्डेडखौ आं बुंगोन, भबिसत सिन्था खालामनो हायो नैबे समस्थिनि गासिबो भटार्सफोरा। बेनिखायनो मान होनायजों बिथांमोनखौ हामबाय होनो, जेरैबायदि आवगायनिफ्राय देरहाहोदों बिपिएफखौ, एबारबो गोबां भट लानानै देरहाहोगोन, आंहा फोथायनाय दङ।